BPF दोलोआ बिटिसिआव गोहोआव गैया जोङो पावाराव गैया थेवबो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय गोख्रों दैदेननाय बे BPF दोलोआव गुबुन गुबुन समस्तिफोरावबो गोहोआव गैयाब्लाबो BPF दोलोआ थेवबो जयनिं जागासिनो दङ जोंनि कख्लाबारि ब्लकआवबो गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय UPPLनिफ्राय माब्लाबा BJPनिफ्राय माब्लाबा GSPनिफ्राय जयनिं जागासिनो दङ। औ दिनै गोजोनथाव खौरां जे दिनै BPF दोलोआ बिटिसिआव गोहोआव गैया जोङो पावाराव गैया थेवबो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय गोख्रों दैदेननाय बे BPF दोलोआव गुबुन गुबुन समस्तिफोरावबो गोहोआव गैयाब्लाबो BPF दोलोआ थेवबो जयनिं जागासिनो दङ जोंनि कख्लाबारि ब्लकआवबो गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय UPPLनिफ्राय माब्लाबा BJPनिफ्राय माब्लाबा GSPनिफ्राय जयनिं जागासिनो दङ सिगाङावबो जाबाय थादों बेनिफ्राय दिनै अट'मेटिक गावबा गावनो फैनानै दक्षिण दुबागाव होननाय गामिनिफ्राय सा 15 रायजो राजाफोरा दिनै BPF दोलोआव जोंनि बे माबायावनो कार्यालयावनो कख्लाबारि ब्लकनि कार्यालयावनो जयनिं जाफैदों बे मोजां साइन आरोखि खारन रायजोआ दिनै बुजिबाय उपलब्धि खालामबाय जे थांनाय बे 4 बोसोराव UPPLनि सोरखारा प्रमद बर'आ जेबो मोजां खामानि मावनो हायाखिसै जोंनि ओनसोलनि उन्नयननि थाखाय बुं जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि समाजनि मोजांनि थाखायनो होन जेबो मावनो हायाखिसै बिथांमोना जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन समय खिरा लादोंमोन बाथ्राफोर होदोंमोन रायजोनो थांनाय बिसायख'थियाव बेफोरखौ जेबो मावफुंनो हायैनि थाखाय फुलफिल खालामनो हायैनि थाखाय दिनै रायजोआ BPF दोलोखौ आजावनो दिनै सिगांबोदों बे रोखा फोरमान जाबाय आरोखि नोंसोरनि समस्तियाव नोंथांमोना बेसेबां सापर्ट मोनगोन होनना आसा खालामदों जोङो 25निफ्राय 30 रोजानि गेजेराव जोङो भट मोनगोन होनना आसा खालामदों गाबोन सानसे केम्पेइन दंबावो दिनैसिम जोङो 25 रोजानि सायाव जोङो भट मोननायखौ जोङो माने केलकुलेसन खालामनानै मोनदों गाबोननि गेजेराव जों क्लियार जागोन जों आसा खालामदों जोङो 30 रोजा 25निफ्राय 30 रोजानि गेजेराव जोङो माने भट मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों जोङो गाबोन आरो आइडिया मोनसे जों खालामबावगोन रायजोनिसिम मा जनायनो सानदों आङो कख्लाबारि समस्तिनि गासै रायजो राजाफोर खौ खावलायनो लुबैयो जे नोंथांमोना BPF दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथांनो बिटिसि रैखा खालामनायनि सार्थआव जाथिनि सार्थआव ओनसोल जौगानायनि सार्थआव BPF दोलोनो भट होनांगौ UPPLआ जेबो मावनो हालिया बिथांमोना 4 बोसोराव जेबो मावनो हायाखिसै बोसोरसेल'सै माब्ला मा मावबावनो आरो बे खोथाखौ रायजो राजाया दिनै बुजिबाय जों जेब्ला गामिफ्राव हाबो गामिनि रायजो राजाफ्रानो जों बुंनायनि सिगां माने बिथांखौ गाज्रि मोननायनि खोथा बुङो आरोखि बिथांनिफ्राय बिराद आसा खालामदोंमोन दिनै रायजो राजाफ्रा बिराद दुखु मोनना दं बिथाङा बिराद खामानि मावगोन होनना सानदोंमोन जोङो मोजां मावगोन होनना सानदोंमोन जोङो नाथाय जेबो मोजां मावाखिसै बेनिखायनो बिथांखौ जे देग्लाय बोख्लायनांगौ रायजो राजाफ्रानो दा बुङो आरोखि जे नोंथांमोननोनो जों भट होगोन नांगोलावनो जों होफिनसिगोन ओरै बुङो आरोखि गतिके जोङो दिनै आसा खालामदों जोंनि बिजाथिया देरहानाया खाथां आरोखि रोखा बेसेबांसो भट लाना देरहागोन ओरैनोथ' 2-2.5 लाख डिफारेन्सा थागोन आरोखि ओरैनोब्लाबो सिगां जोङो थांनाय 9 बोसोरनिया जों जेब्ला प्रमिला रानी ब्रह्म बायदेवआ कन्टेस्ट जादोंमोन अब्ला जोङो 37 रोजा सामथिंल' डिफारेन्समोन दाना 38,000बो डिफारेन्स नङा आरोखि देग्लायथ' नान बिटिसिनि माखासे ओनसोलफोर अबर' ओनसोलफोर दानख' जाबाय प्राय 4 लाखनि खाथियाव माइनास जादों नान बड' भट गतिके देग्लाय स्पष्ट जादों माखासे नान बड' ओनसोलनि मानसिफ्राबो थांनाय 10 बोसोराव अबर' सुरक्षा समितिनि जाय एमपिमोन
बिथांजों जि थगायजाबाय देग्लाय बिथांमोना भुल खालामनो नागिराखै पुनर माने हाग्रामानोनो भट होनो थाखाय दिनै ओंखारबोदों आरोखि जोंनो मत होदों